जाबाय 1 नं कक्राझार कन्स्टिटुएन्सिनि मोनथाम खनायारि बादायलायनाय जागोन। बे साथामनि गेजेरावनो नारा नाथा जुजिलायनायखौ जों नुगोन। नोंथांमोना एसे उनाव बे 1 नं कक्राझार समस्थियाव गासै 14,57,997 भटारफोर दङ आरो गासै भटआ होजादोंमोन 12,08,588 भट होनायखौ जों नुनो मोनो। 1 नं कक्राझार कन्स्टिटुएन्सियाव टटेल 23 एसेम्बलि कन्स्टिटुएन्सि दङ। बेनि गेजेराव स्क्रिनाव होनाया बेसेबां लाख भटारफोर दङ आरो बेसेबां कास्टिं भट जादों बेखौ नोंथांमोननो बे स्क्रिनाव देखायनाय जाबाय। नोंथांमोना बे निउ सार्भे 2024 नि फारिलाइखौ नोंथांमोना नायनो थांगासिनो दङ। सेथियाव दङ परमजरा एसटि कन्स्टिटुएन्सिनिफ्राय बिपिएफआ 30,380, इउपिपिएलआ 16,700, कंग्रेसआ 2,000 आरो अदार पार्टिया 2,571 भट मोननायखौ जों नुनो मोननाय जादों। बे समाव नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां, नोंथांमोना बे स्क्रिनाव होनायखौ नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबानो जाबाय। अब्लानो बुजिनो हागोन नोंथांमोना बबे समस्थियाव दं। दानिया नैथियाव दङ गुमा अपेन समस्थिनिफ्राय बिपिएफआ 25,347, इउपिपिएलआ 15,721, कंग्रेसआ 7,568, जिएसपिआ 1,481 आरो गुबुन दोलोआ 4,432 भट मोननायखौ जों बेयाव नुनो मोननाय जादों। थामथियाव दङ श्रीरामपुर नन एसटि समस्थिनिफ्राय बिपिएफआ 8,600 भट मोननो हादों, इउपिपिएलआ 6,000 भट मोननो हादों, कंग्रेसआ 10,500, जिएसपिआ 3,500 आरो गुबुन दोलोआ 5,270 मोननायखौ जों बेयाव स्क्रिनाव नोंथांमोनखौ बुजिनो थाखाय होनाय जाखादों। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफानो जाबाय। राव बुंनायफ्राव एसे गोरोन्थिफोर जालांनो हागौ, बेखौ अननानै नोंथांमोना निमाहा हो आरो नोंथांमोना बांसिनै स्क्रिनाव नायनानै नोंथांमोना बुजिनो नाजादों। दानिया फैदो जमदुवार एसटि समस्थिनिफ्राय बिपिएफआ 7,404 भट मोननो हादों, बिजेपिआ 8,000 भट मोननो हादों, कंग्रेसआ 7,000 भट मोननो हादों, लोगोसे जिएसपिआ 6,000 आरो गुबुन दोलो पार्टिया 2,380 भट मोननो हादों। सेथियाव दङ सराइबिल एसटि समस्थिनिफ्राय बिपिएफआ 22,642, इउपिपिएलआ 15,457, कंग्रेसआ 5,735 भट मोननो हादों, जिएसपिआ 3,395 आरो गुबुन दोलोआ 1,685 भट मोननो हादों। दथियाव दङ कुसुगाव एसटि समस्थिनिफ्राय बिपिएफआ 21,002 भट मोननो हादों, इउपिपिएलआ 13,200, जिएसपिआ 3,500, कंग्रेसआ 8,434 आरो गुबुन दोलोआ 600 भट मोननो हादों। नैथि फारिलाइयाव दङ फकिराग्राम नन एसटि बियाबनिफ्राय बिपिएफआ 29,000 भट मोननो हादों, इउपिपिएलआ 17,000 भट मोनदों, कंग्रेसआ 8,000, जिएसपिआ 7,000 आरो अदार्स पार्टि बा गुबुन दोलोआ 8,342। दानिया दाइनथियाव दङ दतमा एसटि समस्थिनिफ्राय बिपिएफआ 16,222 मोननो हादों, बिजेपिआ 12,852, कंग्रेसआ 1,110, जिएसपिआ 4,191 आरो गुबुन दोलोआ 291 भट मोननो हादों। गुथि फारिलाइयाव दङ बनरगाव एसटि समस्थिनिफ्राय बिपिएफआ 25,483, इउपिपिएलआ 16,823, कंग्रेसआ 1,057, जिएसपिआ 2,791 आरो अदार्स पार्टिया 1,527 भट मोननायखौ जों बेयाव नुनो मोननाय जादों। जिथियाव दङ देवरगाव एसटि समस्थिनिफ्राय बिपिएफआ 29,010, इउपिपिएलआ 21,230, कंग्रेसआ 1,051, जिएसपिआ 3,054 आरो अदार्स पार्टिया 1,453 भट मोननायखौ जों बेयाव नुनो मोननाय जादों। जिसेथि फारिलाइयाव दङ बावखुंग्रि एसटि समस्थिनिफ्राय बिपिएफआ 19,515, इउपिपिएलआ 14,636, कंग्रेसआ 2,439, जिएसपिआ 2,927 आरो अदार्स पार्टिया 1,951 भट मोननायखौ जों बेयाव नुनो मोनो। जिनैथि फारिलाइयाव दङ सालाकाथि एसटि समस्थिनिफ्राय बिपिएफआ 21,877, इउपिपिएलआ 13,755, कंग्रेसआ 7,799, जिएसपिआ 6,332, अदार्स पार्टिया 1,790 भट मोननायखौ जों बेयाव नुनो। थामथि फारिलाइयाव दङ चिरां एसटिनिफ्राय बिपिएफआ 26,208, इउपिपिएलआ 16,477, कंग्रेसआ 1,617, जिएसपिआ 6,165 आरो गुबुन दोलोआ 4,452 भट मोननायखौ जों बेयाव नुनो मोननाय जादों।
14 नं चिरांदुवार एसटि समष्टिनिफ्राय बिपिएफआ 19,135, इउपिपिएलआ 17,934, कंग्रेसआ 983, जिएसपिआ 2,812 आरो अदार्स पार्टिया 302 भट मोननायखौ जों बेयाव नुनो मोननाय जादों। दानिया 15थियाव दङ काजलगाव एसटि समष्टिनिफ्राय बिपिएफआ 27,492 भट मोननो हादों, इउपिपिएलआ 14,500, कंग्रेसआ 2,500, जिएसपिआ 6,093 आरो गुबुन दोलोआ 500 भट मोननो हादों। 16 नं निसिमा एसटि समष्टिनिफ्राय बिपिएफ हानजाया 18,407 भट मोननो हादों, इउपिपिएलआ 13,286, कंग्रेसआ 2,432, जिएसपिआ 1,173 आरो अदार्स पार्टिया गुबुन पार्टिया मोनदों 1,084 भट मोनदों। 17 नं सबायझार एसटि समष्टिनिफ्राय बिपिएफआ 22,172, इउपिपिएलआ 15,265, कंग्रेसआ 1,980, जिएसपिआ 9,908, अदार्स पार्टिया 688 भट मोनो। नौ मानास सेरफां एसटि समष्टिनिफ्राय बिपिएफआ 23,975 भट मोननो हादों, इउपिपिएलआ 14,700, कंग्रेसआ 2,500, जिएसपिआ 5,700, अदार्स पार्टिया 2,401 भट मोनो। थुरिबारि अपेननिफ्राय बिपिएफआ 21,721, इउपिपिएलआ 10,453, कंग्रेसआ 11,505, जिएसपिआ 3,961, अदार्स पार्टिया 3,070 भट मोननो हादों। 20 नं मथामगुरि अपेननिफ्राय बिपिएफआ 24,998, इउपिपिएलआ 8,435, कंग्रेसआ 10,101, जिएसपिआ 7,665, अदार्सआ 2,381 भट मोननो हादों। 21 नं सालबारि एसटि समष्टिनिफ्राय बिपिएफआ 25,480, इउपिपिएलआ 20,735, कंग्रेसआ 5,350, जिएसपिआ 13,550 आरो अदार्स पार्टिया 2,097 भट मोननो हादों। 22 नं कक्राबारि एसटि समष्टियाव बिपिएफआ 25,353, इउपिपिएलआ 20,003, कंग्रेसआ 60 भट, जिएसपिआ 11,006, अदार्सआ 500 भट मोननो हादों। दिहिरा अपेन समष्टिनिफ्राय बिपिएफआ 22,973, इउपिपिएलआ 14,000, कंग्रेसआ 950, जिएसपिआ 15,000 आरो अदार्स पार्टिया 1,292 भट मोननो हादों। 1 नं कक्राझार समष्टिनि जोबथा मुसलपुर एसटि लकसभा बियाबाव बिपिएफआ 28,752 भट मोननो हादों, लोगोसे इउपिपिएलआ 8,320, कंग्रेसआ 1,000 भट मोननो हादों, जिएसपिआ 14,000 भट मोननो हादों, लोगोसे गुबुन दोलोआ 894 भट मोननो हादों। बेनोमोन दिनैनि 1 नं कक्राझार लकसभा इलेक्सननि अपिनियन पलआ लोगोफोर, आरो बेनो जोबथा रिजाल्ट नङा लोगोफोर, बियो मोनसे ब्लक वाइज बुथ कमिटि स्टारिं कमिटिनि रिपर्ट बा सार्वे नि गेजेरजों जथायनाय मोनसे फारिलाइ। बेयाव गासैबो रिपर्टआ सैथोबो जाजोबाबो जानो हागौ, एसे आप आरो डाउनबो जानो हागौ। बेयाव 1 नं कक्राझार लकसभा एसेम्ब्लिनि मोनसे अपिनियन पल आरो आं बुङो, जुदि बे अपिनियन पल बादियै थारैनो मोनफ्रोमबो समष्टिनि रिपर्टआ थारब्ला बिपिएफनि बिजाथियानो 1 नं कक्राझार लकसभा एसेम्ब्लियाव गोबां भटआव देरहागोना रोखा नुजायो। 1 नं कक्राझार लकसभा एसेम्ब्लियाव गासै 24टा कनस्टिटुयेन्सि दङ आरो गासै भटारफ्रा 14,57,588 दंमोन। बे 14,57,588 नि गेजेराव 12,08,588 सुबुंफ्राल' 2024 लकसभा एमपि भटखौ होदों। अब्ला दिनैनि अपिनियन सार्भेयाव मोननाय बायदिब्ला बे 12,08,588 निफ्राय बिपिएफ हानजानि बिजाथि खाम्फा बरगयारिया 5,46,215 भट मोननो हादों। इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारिया 3,25,492 आरो कंग्रेसनि बिजाथि गर्जन मुसाहारिया 99,708 आरो जिएसपिनि बिजाथि बिनिता देखाया 1,33,307 भट मोननो हादों आरो गुबुन गुबुन दोलोफोरा
52,979 भट मोननो हादों। थिग बेनि रिपर्टखौ नुयोब्ला खाम्फा बरगयारियानो 4 जुनाव देरहासार जानायखौ नुनो मोनदों। बे अपिनियन पलआ एसेबां सैथो बेखौ फैगौ 4 जुनावसो फोरमायसिगोन। थ' हामबायसै लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। थ' थेंक इउ सो माच गाइस फर वाचिं माय भिडिअ। देन थेंक इउ एन्ड बाय बाय। सी यू नेक्स्ट डे। जय बर' हारिनि।